हेलो एवरीवन वेलकम टू द न्यू ब्लॉग खुलुमबाय लोगोफोर नोंथांमोन बयखौबो आंनि गोदान मोनसे ब्लॉगाव बराय हरलायबाय दुखु आरो प्रब्लेमफोरखौ दाबसेथिं दोनथ'नानै दिनै सानसेनि थाखाय बिराद बेलेग जायगायाव थांनो ओंखारबाय आरो आङो सोरांनाय लोगो लोगोनो हस्पिटाल आरो न' बालायलांबाय बेनिखायनो सानसेखौ रेस्ट लाथ'नाय बायदि जाबाय आङो आइयाबो बे साननैसो मोजां मोनथ'दो एसे ओंखायनो ओमफ्राय दिनै जोंहा दादानि आथिमंगल सेफायनो थांनो नागिरदों आरो जोङो नलबारिनि मा जायगा मोनथाय बावगारलायलांबाय आङो दायो नै लोगोफोर जोङो फैयै मोनफैबाय नलबारियाव मोनफैबायानो ओमफ्राय खायसे फुङावनो फैनाय ना ओंखाम जाबोआखै जेबो जाबोआखै ओंखाम उखैबाय बुंगासिनो बेनिखाय माबा मोनसे जालांनोसै होननानै बेयाव ओंखारथ'बाय आरो जोङो ओमफ्राय जायगाखौबो सिनाया जोंना खैनायाबो सिनाय मोनला बावगारलायलांबायनो ओंखायनो ओमफ्राय दा फन खालामसो थांनोसै ओमफ्राय दायो नै जों सफैबायानो आरो सफैनानै साहा दै बायदिसिना जाखां लोंखां एसे फ्रेस जानानै दायो बे आथिमंगल सेफायनो फैनायावथ' खैनाया एसे न'नैसोखौ न' थांनानै खबर होनांगोन नालाय ओमफ्राय नोंसोरनिथिं दोङो ना गैया लोगोफोर बेबायदि नेमा जोंनियाबो दोङो आरो ओमफ्राय खैनाखौ लिंनो थांबाय आरो जोङो लिंहैबाय ओमफ्राय जे बर' न'खरानो गैया बिसोर बुंनाय बायदिबाथ' जिखिनि न'खर दोङोमोननो फिसाजोखौ माने असमिया मानसि मुस्लिम मानसिनो हाबा होयै बिसोर गामियाव बर' गामियानो जोबलांबाय होननानै जोंनो बुंदो आरो बिसोरनिफोरा नै लोगोफोर जोंहा आदैया बैनो दख'ना गोजा गाननायानो आरो ओमफ्राय जोंहा खैना दिनै न' बिसोरनियाव थांथिंगासिनो मानसिफोरखौ लिंगासिनो न'खराबो 15 घरसोबो गैयालै ओमफ्राय इमान सान्दुं गोसामोन जों खामथाबलायनाय लिंफाबाय थादो आरो खैनादो उपाय गैया थांफाबाय नालाय आरो माथो खालामनो ने बेखायनो ओमफ्राय दायो नै मानसिफोरा मालाय दरजा फाङै थायो टाउन जायगानि खाथिथार नालाय ओमफ्राय जायगाया ओरैबायदि बरिंथार मिथिबायना लोगोफोर जि आंथ' नलबारिथिंनि जायगा नालाय बिराद मोजां जायगा दांसो सानदोंमोन आरो जों गासैबो ओमफ्राय खिन्थु जोंनि साननायनि टटेलि उल्थासो जाहैखाबाय आरो ओमफ्राय जि लेथ्रा जायगाफोराबो बुंनो थाङोबा बिराद बेकवार्ड आरो जायगाया टाउन एरियाबाबो जोंनि बर'फोरनिया बांसिन डेभेलप नङा बेखिनि जायगायाव जोंनिथिंनिख्रुइबो 10% मोजां नङालै जोंनि बायदि मा बुंनो आरोना माला बिसोरा बेबायदियावनो थानानै मोजां मोनो ओमफ्राय लोंनाय जानाय अभारद्राय मा होनो आरो दायो नै बिसोरनिथिं माइ गायनाया जाबायानो माइफोरा मोनहांजोब्बाय जोंनिथिंसो दासिमबो गायाखै ओमफ्राय फैयै मेंग्लिजोबनानै नै बिसोरनिनो न'खरसेयाव दसे जिरायथ'बाय आरो जोङो फेनाव ओरैबायदि सान्दुं गोसाखामोन ना ओमफ्राय दसे दै सै लोंनानै फ्रेस जाबाय ओमफ्राय जानानै नै फैफिनबा नै बे आरो जाबाय खैनानि बिमा आरो हौवा गोदाननि बिमा आरो मा होनो बिदिखौ बियानि खालायनाय बिदि आरो आथिमंगलाव थांफानो नाङामोन दरानि बिमाया खिन्थु बिराद गोजान ना जोंनिफ्राय 4 घन्टासो लामा ओमफ्राय बेबायदि बियानि खानायनि थाखाय एक्सट्रा थांफिननो हास्लाबासै आरो बेनिखायनो जोंदोनो आथिमंगल सेफायनायावनो खनसेनो थांफाखाबाय नै बिसोरनिया बेबायदि नेम आरो सिम्पोलि फुल नेमखान्थिफोरखौ फुललि खालामाखै हाफ खालामनाय जाबाय आरो बिदिनो नायलांबाय थादो लोगोफोर बेखौ नोङो बेनो बान्थानि लथानि गय फाथैनि गोजोन्थों बिखौ लाबो खासेयाव हमना लाबो जाबाय दे सोलाय गिदिरखौ दुइ आरो नाहि लानानै बरिया गांसे हबो जय हौ मोजाङै जागोन जाखानैबो ना गुरनानै जेखाइ लानानै ना गुर नाथुर ना दायो जोङो मा होनो आबैनि लोगो लाहानाव बेरायनो थांनो नागिरदों आरो गोजानथारना फैफेरनाय जायाखै आबैयाबो फैफेरखायाखैनो ओमफ्राय जोंखौ लांनो फैबाय आरो आबैनि लोगो लाहा जों दा इसानावनो थांनो नागिरदों थांबाय थादों ओमफ्राय
हाबा लानाव बिराद बरिं मोनबायमोन नालाय ओंखायनो हाबा गिदिरबाबो जेबो नङामोन हाबायाबो फिसाथार गामिबो गैया न'खरबो गैया बेखायनो ओमफ्राय नै मालाय इसानि लामाया जि मोजां मोनबाय आङो जायगाखौ बेखायनो एसे भिडिअस लाबाय आरो ओमफ्राय नोंसोरजोंबो शेयार खालामबाय मेम'रि थाथोंसै आबिलाहानि न'आ होननानै आराम जादों मालाय नै लिसु फिथाइया होदो खानानै जानायानो सैमा दोङो सैमा अरनो नायखो गिबाय नामा सैमा खिनांगौ अरदोबाथाय नागिरना फैगोन नामा अरो फिसा थाइजौआनो बराय बननांगौ स' फ्रेन्ड्स नै नोंसोरो नुखाबायानो जि सान्ति खालै बिसोरनि जायगायासो मालाय फैनानै जों जि मोजां मोनफैबाय हाबालाहानि न'फोरखौथ' जायगाफोरखौ नुखाबायनो नोंसोरो ना ओमफ्राय दा नै नायसानाव फैनानै ओरैबायदि सान्तिखा जायगाया ओमफ्राय थांफिननो बालायलायबाय आरो जों इसानाव फैनानैसो ओमफ्राय नै इसानाव मोनफैनाय लोगो लोगोनो आबैया जोंनो जुस होबाय जुस लोंखांनानै मालाय गावनि महाबा गोजान गोजान जायगायाव बेरायसोनाय फटकफोर जोंनो देखायबाय थादों आरो ओमफ्राय बेफोरखौनो जों नायगासिनो ओमफ्राय लामाफोरा ओरैबायदि सान्ति खालै दुब्लि गेजेराव माइ फुख्रि फिथाइ सामथाइ गासिबो रोंजोबखायो आरो मैगं थाइगं ओमफ्राय थान्दा आरामथार जायगाफोरानो दायो जोङो साहा था लोंखांबाय ओमफ्राय थांफिननोसो नागिरबाय आरो जोङो हराव मादि थाबायनांगौ लाइटनि पहराव मादि थाबायनांगौ सादा नाबाय थानो जानाया गेदेर लोगोफोर बिसानाव मोनफैनानै ओरैबायदि गोसा हथात अखा फैना होबाय बार अखा गोसा फैना होब्रबखाबाय आरो ओमफ्राय दा नै आङो भइस होबाय थानायाव आङो खिजुर फिथाइ जाना लादों स' फ्रेन्ड्स ब्लगखौ जोबजासे नायनायनि थाखाय थेंक इउ स' माच बयनिसिमबो लोगो मोनफिनगोन नेक्स्ट ब्लगाव